बैसागु होननानै बुङोब्ला बेथ' जोंनि बर'निल' नङा जोंनि नर्थ इस्टआव बिखेखै आसामाव बेलेग बेलेग जोंना बर'नि बैसागु हारसाफ्रा होनना बिहु आरो गुबुनफ्रा माने संक्रान्ति बिदि होननानै बुङो आरो बे बैसागुआ जाहैबाय मोनसे रितुनि फोरबो बर्थमान बे समा बे बैसाग समा आरो बेहाय गथै प्रकृतियानो सोलायजोबो दंफां लाइफां जिब जुनार गासिबो बिसोरो जेरैबायदि दा दंफां लाइफांफ्रा बिलाइफ्रा सिरिजोब्बाय दा गोदान महर लाबोबाय हाग्राफ्रा गासिबो सान्दुंजों राननानै दिनै दा अखा एसे मोननाय लोगो लोगो गासिबो हाग्राफ्राबो माबा खिलिखांफिनजोब्बाय गासिबो गोरलै जाजोब्बाय दा थिग बिदिनो मानसिफोरनि देहाफ्राबो बे समाव नेचारेल हिसाबै जोङो गासिबो गोरलैयानो जाजोबो जायनि बेलायाव बे समाव बेमारफ्रा थाब थाब साबखाङो मानसिफोरनाव बेनिखायनो जोंनि बे मा होनना बुङो दिनैनि बे मोसौ थुखैनाय समाव जों माबा जायो खुंखा जायो बे खुंखाया ओरैबायदि मोनसे मुलि जि मुलि माने बे बर्थमान बे रितुनि जिथु बेमार फिसा फिसौ जिथु साबखाङो मानसिनाव बेखौ प्रटेकसन होनो हानाय दा बेवहाय गोहो दङ आरो बेनिखायनो जानाय जायो ओमफ्राय लोगोसे जोङो जे बै राइदिं बिलाइयाव जोङो माला थुनानै बा खाथ्रि बिबार बहाय लाव फान्थाव थाइजौ खान्थाल फिथाइफोरखौ सुनानै जों जिथु माला सुनानै जिथु दरखं मोखां दोनो बेफोर जाहैबाय मोनफा मोनफा मुलि बियो दरखं मोखाङाव दोननाय माने जोङो दरखं माबा थांलाय फैलाय खालामनाय समाव बिनि जिथु घ्राण बे घ्राणा सब समाव जोंनाव जों मोनबाय थायो जायनि बेलायाव जों बिनिफ्रायबो मुलि हिसाबै माने बे बेमार आजारखौ माने बे न'खरनि परिबेसाव फिसा फिसौ बिजानुखौ बिनि घ्राणानो गासिबो धंस' खालामजोबो आरो जानो हागौ बेनिखायनो नैबे जिथु खुंखा जानाय खुंखा बिलाइजों लोगोसे दिंखिया बायदिसिना 101 बिद खुंखा बिलाइ ओमफ्राय बे जाहैबाय बोथोरजों गोरोबनानै माने जों गावखौ गाव बोरै माने बे जिथुखे जोंनि देहाया गोरलै जाबाय थाब थाब बेमारा साबखाङो बेनिखायनो बै मुलिफोरखौ जोंनि आबै आबौमोनहा मा दिननिफ्राय बेफोरखौ आबिष्कार खालामबोआ जों दा बेफोरखौ मिथिला नाथाय बेफोरखौ जोंहा दा मानांगौ स्टाडि खालामनो एबा गबेषणा खालामनानै जोंहा बहुद स्कप दङ बेवहाय आं सानो जोंनि गोदान जोलैफ्रा बेफोरखौ बियो गबेषणा खालामनायनि मोनसे स्कप लानो हायो आरो जेरैबायदि मोसौफोरनो जोङो दिनै मोसौ सुनायाव माबाजों हांगारजों ओमफ्राय थाव गोथांजों माबानानै जोङो बेखौ मोसौखौ थुखैखांनायनि उनाव बेखौ जोङो माबायाव फोथायाव माबायाव खर'आव एबा मोदोमफ्राव जोङो बेखौ हासुंजों होनानै जों थुयो एबा गङाव जों जिथु थाव माबा फुनो बेफोरबो मोनफा मोनफा मुलि दा जाहाथे जिथुखौ जों मोसौ नङाबानो जों आबाद मावनानै जानो हाया ओंखायनो जोङो मोसौखौ जों जथ्न' लाखिनांगोन आरो बे मोसौआबो नेचार हिसाबै बेहाबो देहाफ्रा गोरलै जायो थाब बेमारा साबखाङो बेनिखायनो बै मुलि माबाया थाव गोथांजों हांगारजों आरो माबाबो होबावो आं नुनायाव मा होनो बेखौ किसुमान मुलि दंबावो आरो बेखौ होदेरनानै बेखौ खालामनाय जायो जेराव मोसौआ माने बै फिसा फिसौ बेमारनिफ्राय बिसोरबो रैखा मोनो बेनिखायनो जों मोसौखौ जों जथ्न' माने बे मुलिखौ फुननानै मुलिखौनो होनना बुंबाय आं बेखौ फुननानै जों बिनि माबाखौ बेमारनिफ्राय जों बेखौ बारग'होनो सेस्था खालामो बेनो जाहैबाय जोंनि बैसागुनि मुल तात्पर्यआ जिथुखे जोङो आबाद मावनानै जाग्रा हिसाबै बे समावथ' बांसिनानो आबाद मावनानै जाग्राखा दाबो आबाद मावनानै जाग्रा ओंखायनो जोंहा मोसौआ जथेस्थ' गोनांथार नाथाय दा ट्रेक्टर फैखांनायनि उनाव लासै लासै बेफोर जुगा परिबर्तन जाबोगासिनो दं बेथ' आरो जों समजों गोरोबनानै बेथ' जाखागोनखा
आरो मोनसे समाव हयथ' मोसौफ्राबो थाहैगोन ना थाहैलाथाय एसे समस्या जागासिनो दं खिन्थु दानि उन जोलैफोरखौ जों नुबाय जे जेसेबांखिनि बे गोखा जानांगौ दिनैनि दिनाव जायोब्लाबो खिन्थु माबा मोनसे जिरादा गैयाबा बिथांमोना जानोनो हाया बेयो जोंनि थाखाय मोजां नामा जायनि थाखाय निसा बेसाद बेखौ लाबासो बिथांमोना जानो हानाय हयथ' बिदि खोथा गैया बे जाहैबाय गावबागाव माबानि मा होनांगौ गावनि गोसोनि बाथ्रा बे फुंखा जानानै माबा जुमाय नङाबानो जों फुंखा जानाङा बे खोथा नङा फुंखाया फुंखा बेलेग जुमाय होननाय बुस्थुआ बेलेग नों जुदि नोंहा लोंनायनि अयभास दंबा लोंनायखौ जों खोब मानाबो बुंनो थाङा गाज्रिबो बुंनो थाङा नाथाय बेखौ जानानै जायोबा जों जुमाय लोंथारनांगौ बिदि खोथा गैया बेल' मिसा खोथा बेनिखायनो देग्लायनि जे बैसागुखौ माबायदि बारहरनायखौ लुबैयो सार जोंनि सुबुं हारिया दा खिन्थु बोसोरै बोसोरैथ' बैसागुआथ' बोसोरै बोसोर फैखायोगा गावबागाव सम लानानै सफैखायोगा आरो जों गोदो उन्दैयाव जिबादि बैसागु नुबोदोंमोन बे समनि माबा बैसागु दानि बैसागु अनेक दिफारेन्सा दङ दा एसे लासै लासै गोदोनिफ्राय दानि बैसागुफ्रा एसे साबसिनबो जाबोबाय आरो एसे सफिस्टिकेट फर्माव फैगासिनो दङ मोनसे समाव खस्थ' गाज्रि अबस्थायाव थांबायमोन बैसागुनि माबाया हाल-साला माने बुंनो थाङोब्ला भिखारि बादि जाजोब्बायमोन माने बैसागुबा मागिनांगौ बेबादि मोनसे सराव फैबायमोन बेफोरथ' गाज्रि खोथाथार दा खिन्थु बे बुस्थुफ्रा जे गैला नैबेफोर जाबाय जोंनो थारमाने जोङो संस्काराव फैगासिनो सोद्रोमै जोङो बे मागिनायखौ दाबो लाखिनो हायो सोद्रोमै जिखिनि माने जोंनि आंगो हारिमु बेखौ दिन्थिनानै जोङो मागिनो हायो आसलथे मागिनायनि बिदि खोथा गैया थारमाने जोङो बेखौ गामिफ्राव बिदिनो गोदान बैसो सेंग्राफोर बुरिफोरा बुरिफोर बोरायफोर बिसोर ज'नो गावबागाव मोनसे बैसो गोरोबलायनानै खाना फुर्तियाव मोनसे खाना जानाय जायो बेवहाय हयथ' खांलायनानै जायो खायसे नाथाय बे जानो थाखाय माबा मोनसे खाजि बुख्रि जानो थाखाय मागिथारनांगौ बेबायदि खोथा गैया जों खांनानैबो जानो हायो बेबायदि आरो खोथाया मागिथारनांगौ बिदि खोथा गैया खिन्थु मागिनाया बे मागियो एसे फुर्तियाव ओरैनो न'खर जुमाया न'खर हाबनानै जुमाय लोंनानै बिनिफ्राय निसायाथ' नांखागोनखा जुमाय लोङोब्ला बेफोरावनो फुर्तिजों मोसायो आरो ओंखायनो बै न'खरफ्रा सोरबा दावदै दंबा दावदै हरो सोरबा फैसा दंबा फैसा हरो बिदि हरजायो आरो बेखौ हरथारनांगौ बिदिबो खोथा गैया सोरबा अननानै हरोबा खोथाया बेलेग नाथाय न'खर थांनानै बिदि माबा मोसानाय मेथाइ खननाया बे मोजां आखु